लावदुमा गामसा गाननानै मोजां नांदों ना बिराद हेन्डसाम नुदोंलै नोंखौ सोर मा नुदों होनदों गावखौनो हे इदि नुवाखैना गाइस मोजांथारसो नुदों नै आंथ' मोजां नुदों आंथ' बेखौ बुंथ'नो हालालै बिराद डेन्जार बाय Happy New Year guys 2023 ना Yes Happy New Year 2022 आव कर'ना फैयासै जाहाथे बिदि जाला So guys आं New Year आव बे ड्रेसखौ गाननो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दा गानना नायदों आं माबोरैहाय नुदों होननानै आं थाइलेण्डआवहाय बायदोंमोन बेखौ मोजां नुवाखै गाइस नै दायो आङो निउ इयारनि रेडि जागासिनो दा ड्रेस चेन्ज खालामफिनगोन आङो दहाय जे आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन बेखौहाय गानफिनगोन बाट दायो आङो नैबेखौ गानथ'बाय आरोना Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै गाइस नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ आंनि भिडिअखौ नायदोंबा आं दायो दुबाइयावहाय दंफैयो निउ इयार सेलिब्रेट खालामनो थाखाय फैदोंमोन जिहेतु निउ इयारनि भिडिअखौ होनाय जायाखै स' दिनैहाय आं सानबाय मा होनोसै आरो नोंथांमोनाबो नायनो एक्साइटेड ना गाइस एक्साइटेड मोनबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय स' दिनैनि निउ इयार सेलिब्रेसनखौहाय आङो बे भ्लगनि गेजेरजों दिन्थिनो नाजादों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो निउ इयारनि थाखाय रेडि जाबाय मा मेम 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 जाखोलै गार्ड नङा होमबा आङो गार्डनाबो गार्ड जायो दायो जोङो टेक्सि नेगासिनो टेक्सिखौनो दाबो मोनाखै आरो नैबेखौथ' नोंथांमोना मिथिखायो बुंलायलायनो नाङा बेनो जाहैबाय बुर्ज खलिफा थालांसो गोसो जालायलांबायलां आंखौ गालांनो दे नों हारसिं थांदो थालांसै आं हा जागोन दे आं दरमा हरबाय थाबानो जागोन आं खामानि मावनासो थानांगौ इयाव माथो खालामो नों फैसा हरबाय था आं थागोन बा इदि दोननानै नों इयाव बेरायबाय थागोन आंखौसो खामानि मावनानै लावदुमनो फैसा हरनांगौ नायनाय मा खोथा बुङोलै नोङो सना
जा मोजां नांदो गाइस बुर्ज खलिफाखौ दिनैयो खाथिनिफ्राय नुनानै आयौ गोसोआनो आहा गोजोनजोब्बाय जिउआ गोजोनबाय बिराद मोजां नांदो लावदुमा आंनि दिनै भिडिअ'खौ पात्लादों जोब्बाय स' जोंहा लावदुमा दिनै बुर्ज खलिफाखौ एकदम खाथिनिफ्राय नुनानै माबायदि मोनखोबा हा आंथ' दा इदि बानायनो जोंनियाव जों थैलांलायगोन खोमा जोंनियावलाय मा ओंखारनाय नङा होमबा डेन्जार बानायदोंलै आसरित जादों हा आसरित जादों नंगौ माने डेन्जार होननांगोन आरो बिराद मोजां मोनदों नामा नोङो गोमोथावदोंलै हा माबदों दामोन भाबिसनोनो हाया दामोन औ बहा भाबिसननो हानो बेसेबा गोजौनै गोजौजों बाथ्रा गैया सब खालि डेन्जार दं बिराद मोजांलै आंथ' दुबाइनिफ्राय थांनो बाबाय गाइस अनलि टुरिस्ट प्लेस होनजायो दामोन औ ओमफ्राय गासिबो टुरिस्ट अल इन अल हटेल गोजा दामोन हटेलानो हटेल जिमान मानसि हटेलानो मानसि थोबावासो आयौ जोंनावबो इन्डियायाव बिदि जानांगौ दायो एसे सिंथिं हाबलांसै ना फैदो मान मानसि फैदा नै आंनि इउटुबबो नांदों जना थाजोब्बाय गासिबो जना थाजोब्बाय सेस जना थाजोब्बाय नै मानसिफ्रा जि मानसिफोर जाजोबसिगोन दा निउ इयारनि थाखाय बिराद मानसिफोर जाजोबसिगोन आरो ना इयावहा ना सिरेथि लोङो नायब्रा बेखौ लाजागोन लाजागोन निखौ मोजां मोनदोंमोन आं गोथाव ओरैबायदि गिदिर मलानो जुथा हिल खेवनानै लानांबाय नै जोङो खालामबाय आं खालामबाबो जाया ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय आङो ओमफ्राय दायो जोङो ओरैबायदि मेंबाय थाबायनायावहाय नै जनानै दोङो जायो नै गाइस बुर्ज खलिफाया खाथियावनो ओमफ्राय जों जनानै दोंबाय थायो नै गाहायावसो जनानै दोङो जोङो जायगायानो गैया ओरैबायदि मानसि माने
जा मोजांखा ना जादोलै नै बिथिंना हर खेबसे डेन्जार मोजांथार ना मोजां नांदों बिराद आंखौ बिदि लाना माबा गेदे नङो बरियालै जाबायलै जाबाय फैदो सानबो लानोसै थारै Happy New Year, guys! जा मोजांखा ना So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो आङो इसोरनि सिगाङावहाय आरज गाबो जेरैहाय गोजाम बोसोरा जिहेतु थांबाय दुखु दाहा थांबाय जानांगौ किन्तु बे फैनाय बे गोदान बोसोरावहाय नोंथांमोननि जिउआव खुसिजों बुंफबजोबनाय जाथों आं बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो लोगोसे आंखौ बिदिनो अनबाय था अनलांबाय था Love you.